गिबियावनो आङो सानजारि खौरां आरो बड'लेण्ड बुब्लि बे बड'लेण्ड बुब्लि 24 बे मोननै चेनेलखौ आं गोसो गोरबोजों आजावना लानाय जाबाय जे मानो होनबा बे सानजारि खौरां आरो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय रिपर्टार बिथां गबिन मुसाहारिया फैदों आरो बे मोननै चेनेलखौ आं गोसो गोरबोजों आजावना लानाय जादों। साननैसो सिगांसो मेट्रिक आनजादनि फिथाइ महरै फोसावबाय बेखौ लानानै बर' बिजोंनि फरायसाफोरा आवगायदों सानोना ना उनफिनदों सानो? दा जोंनि बर' बिजोंजों फरायनाय जे मेट्रिक आनजाद होनाय हिसाबै आं मिथिनो मरिगाव जिल्लानि मादावहा जोंहा मोननै आनसलिक दङ जेरै लाहरिघाट गेरुवा बेनिफ्राय जागिरि बे मोनथाम आनसलिकनि मादावहा जे फिथाइ महरै जोंहा माने लाहरिघाटआ मोजां जादों मानो होनबा जेसे गथ'जों सा 9 गथ'निफ्राय माने साबाया पास खालामदों सानैया थारमाने माबा फार्स्ट डिभिजन मोनबाय स्टार मार्क आरो बिनि उनावहा आरो सानैया सेकेन्ड डिभिजन मोनदों आरो सासे थार्ड डिभिजन आरो बिनि उनाव जागिरिनि रिजाल्टआबो मोजां जादों माने फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन बिखौ मोनदों आरो बिनिफ्राय नाथाय गेरुवानि रिजाल्टआ एसे गाज्रि जादों जे जों एभारेज नायनो थाङोबा रिजाल्टआ जोंनि बर' बिजोङाव थारमाने जेरैबायदि जों सानदोंमोन बेबायदि जायाखै मोजां जायाखै थारमाने आरो दावगानो नांगोन माने एसे मोजां जायाखै आरो रिजाल्टफोरा दिनैनि बे समावहा आरो टप 10 मासियावहा बर' बिजोंनिफ्राय जायगा आवग्रिनो हायाखै मा जाहोनाव होनना सानो? दा जोंनि बर' बिजोंहा जायगा आवगायनो हायै जाहोनानो जाबाय जोंहा थारमाने माखासे समस्या दं जे बर' बिजोंहा दा जोंनि बर' बिजों फरायनायावहा थारमाने बाथ्राया ओरैबायदि जादों जे किसुमान थारमाने फोरोंगिरिनि अभाब दङ आरो फोरोंगिरिनि अभाब आरो बेबायदिनो थारमाने माखासे थारमाने गोनो गोथो गारजेनफोराबो जानो हमदों जे जोंनि बर' बिजों फरायनायावहा माबायदि दावगानो हागोन आरो जोंहा बेबायदिनो माखासे थारमाने जेंना फैदों मानो होनबा फरायसालिफोरावहा जे हाइनि नङा एलिमेन्टारि लेभेलनिफ्राय थारमाने जोंहा गुदि थाखोनिफ्रायनो आरो गुदि फरायसालिनिफ्रायनो माने जायगा थारमाने फोरोंगिरिफ्रा मा जालांदों एक्सपायार जादों रिटायार जादों बिनि जायगायाव थारमाने बेबायदि फोरोंगिरि गैया आरो गथ' गथाय खम जालांनो हमदों आरो बेबायदिनो जेरैबायदि फरायनांगौ बेबायदि फोरोंगिरिफ्रा थारमाने फरायनो खाबु मोनाखै जिहेतुके जोंनि बिजोंजों जोंनो माने फोरोंगिरि नांगौ बेबायदि फोरोंगिरि मोनाखै आरो बिनि जाहोनावहा माने आरो बेबायदिनो जोंहा मेक्सिमाम थारमाने जोंहा साइन्सनि शिक्षक नांगौ बेबायदिनो गोबां साइन्सनि शिक्षक गैया जे जों नुनायाव थारमाने आं थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबै दासिम आं जिन्दि मिथिना मोन्दों जे गेजेर फरायसालियावथ' दाहालागै जेसेबां फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होना दं साथामिनो बे साथामानो दाहालागै थाबाय आरो कुनु हिन्दी फोरोंगिरि होनाय जायासै आरो बेबायदिनो BSc फोरोंगिरि होनाय जायासै थारमाने बिखेखकै बेफोर खेत्रहा जे जों थारमाने एलिमेन्टारि माबानिफ्राय गथ'फोरखौ बे शिक्षकनि अभाबाव थारमाने दावगानायाव बहुत असुबिदा जादों निश्चय बेफोर जाहोनावबो जोंहा किसु खेत्रआव असुबिदा जादों जे सिं लेभेलनिफ्राय गथ' गथायखौ बेबायदिनो राफोद खालामना थिनहरनो हायाखै मानो होनबा BSc शिक्षकनि अभाब हिन्दी शिक्षकनि अभाब आरो दा लासै फैयै थारमाने आरो शिक्षकआ गैयासो जालांनो हमदों जिहेतुके मेक्सिमाम थारमाने जोंनि माबाफोरखौ जिफोर रिटायार भेकेन्ट बा डेट भेकेन्ट बेफोरखौ थारमाने गुबुन हारिखौ थारमाने सोजोब हरनाय जादों बे भेकेन्ट पस्टफोरावहा थारमाने गुबुनफोरखौसो होदों ओरैबायदि बेफोर माने माखासे जेंना बे जेंनानि माबावहा माने जोंहा बे रखम माबा जादों आरो दासान्दि जिफोर गथ'फोर फरायनायाव एसे जों दावगानो हादों बेवहा गार्जेन कनसियास दं आरो फोरोंगिरिजों लोब्बा बेखायनो थारमाने किसुमाना रिजाल्टखौ मोजां खालामनो हादों आरो जायफोर थारमाने गार्जेन कनसियास गैया बिसोर गथ'फ्रा थारमाने मोजां जानो हायाखै आरो नाम्बार 1 जोंनिया जाबाय मा फोरोंगिरिनि थारमाने अभाब मेन बुस्थुआ जाबाय फोरोंगिरिनि अभाबनि थाखायनो जेसे थारमाने मासि लानांगौ जों तारमाने हाई लेवल दिनियालागै जों माने डिस्टिंक्शन पर्याय तारमाने मोनहियां किन्तु मांगाय हयतो दा खनसे
जि सानै गथ' माने स्टार मार्क लाबाय 4टाव लेटारहि थारमाने इसे 1 नम्बरनि थाखाय थारमाने डिसिसन मोनासै थिग बेबायदिनो सिगांबो जालांदों जोंनि गथ'फोरा थारमाने बिनिफ्राय जों मिथिनो मोनो जे जोंहा जेसेबां थारमाने फोरोंगिरिनि प्रयोजन गोनांथि बेखिनिखौ थारमाने जों मोनाखै बेबायदि गतिके बिखेखै माने बेफोर जाहोनावनो थारमाने जों गथ' गथायखौ बेसेबां दावगाहोनो हायाखै आरो बेबायदिब्ला नोंथांनिफ्राय रोखा जायो माने बर' बिजोंनि फरायसालिफोरा थैलांनायनि लामायाव जे दा थांगासिनो दं बेनि गुबै जाहोना बेफोरनो सार दायो बर' बिजोंखौ लानानै गोबां सावरायनाय जायो आरो बर'नि गोबां लिडारफोरा माने गावनि गथ'फोरखौ इंलिस आसामिस मिडियामफोराव होनानै गुबुनफोरखौल' माने बर' बिजोङाव फरायनो बिथोन होनाय नुनो मोनगासिनो बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बेथ' गोब्राब बाथ्रा गावनि थारमाने जों जिथु मिथिनायाव आरो आसलते जिथु मादार टां बिमानि जिथु राव आसलते निजेनि बिमानि रावजों जों जुदि फरायनो थाङो खिन्थु दावगानो हायो बिमानि रावा जिहेतु जोनोमनिफ्राय सोलोंनाय बे निजेनि बिमानि रावजों जुदि जों दावगानो हायो सोलोंथाइ बिथिङाव जों खिन्थु मोजां शिक्षा लानो हागोन खिन्थु मेन बुस्थुखिनिया दा दिनै जोंहा मा अबस्था जादों दिनै हयতো जिथुनिखि सरकारनि स्टेट थारमाने सेरखाय बेरखाय दा जिहेतुके जोंनि दा जों आं बुंदोंनो बेबायदिनो थारमाने बाथ्राया ओरैबायदि जाबाय जे माने जोंनि जिथुनिखि धर फोरोंगिरि हक सोरबा थारमाने गोरों गारा बा सोरबा अफिसारनि गथ'फोरखौ दिनै मा खालामदों थारमाने बर' बिजोंखौ बाद होनानै इंराजि फरायनो लादों बेबायदिनि जाहोनावहा थारमाने जोंहा मानो होनबा थारमाने दुरबल जानाय माने दा दस्रा गार्जेनफ्राबो थारमाने बाङाय माने माबा जालांदों जे धर थाखा फैसा थानायफ्रासो बेयाव लांबाय थाखा फैसा गैयैफ्रा मा जागोन ओरैबायदि जादों दा किसु खेत्रआव थारमाने थाखा फैसा गैयैनि गथ' गथायफ्रासो बर' बिजों फरायनो हमदों गतिके आरो बेबो थारमाने आं दहाय बुंदोंनो दाउ जादों मा दा जोंहा स्टेप जिहेतुके गथ' गथाय कमिटि आरो मेक्सिमाम थारमाने कनसियास जायफोर गार्जेन बिसोरो थारमाने असमिया बिजों बा बै प्राइभेट स्कुलफ्राव लांदों बा इंलिस मिडियामाव लांदों थाखा फैसा थानायफ्रा आरो कनसियास बिसोरो खिन्थु कनसियासनेस जायफोर गैया बिसोर थारमाने बेबायदिनो आरो दा बिसोरनि गेजेरावबो गोनो गोथो जायो जिहेतुके जोंहा आं बुंदों फोरोंगिरिनि अभाब जोंनो दा जेसे गुदि फरायसालि दङ जे गुदि फरायसालियाव दाहालागै बर' बिजों फरायनाय बा जोंनो बेबायदिनो बर' बिजोंजों टेट लानानै दाहालागै सासे फोरोंगिरिजोंनो होआखै बिनि जाहोनाव लाखै थारमाने मा जादों गथ' गथायनि अनजिमायाबो खमिदों दा प्राइभेटफ्रावबो लांदों आरो बिनिफ्राय जे जिहेतुके फोरोंगिरि होनाय जायाखै बेनि जाहोनाव थारमाने गोनो गोथो जादों गार्जेनफोरा जे थाङै थारमाने जे गोबां थारमाने साननो हमदों जे जोंनि बर' बिजोङा मा जागोन बेबायदिनो जों सेन्ट्रेला बिनायलाय मिरु थुनलाइ आफादा बिदों जेला जे बेबायदि हिसाबैनो जोङो दिनै मा खालामदों जे जोंनि बर' मिडियाम गुदि फरायसालि गेजेर गोजौ खैजन फोरोंगिरिया थारमाने एक्सपायार्ड जाखो बा रिटायार जाखो आरो बेबायदिनो बे एक्सपायार्ड रिटायार जानाय मानसिनि एगेन्स्टआव सोरखौ एपइन्टमेन्ट होदों बे डाटाखौबो जों इटिमेटलि सेन्ट्रेल जों माबानिफ्राय मिथि मोन्दों जे आं थुनलाइ आफादनिफ्राय मिथि मोन्दों गथ'फ्रा थारमाने अबजेक्सन खालामो स्कुलाव फैयोब्लाबो क्लास खालामा बे रखम बेबायदि हिसाबै आं बिसेसकै लाहरिगा हायार सेकेन्डारिखौ आं फुहरदों आरो बेबायदिनो जों थारमाने थुनलाइ आफादनिफ्राय मोनसे सावरायदों जे जिहेतुके दा जोंनि माबाया जितु इडुकेसन डिपार्टमेन्टआ रिंखां मुसाहारिनि आखायाव दं एडिसि जे बिथांखौ लिंहरना आरो जोंनि थुनलाइ आफादफोरा ज' जानानै थारमाने फोरोंगिरि गासै एमइ एलपि हाइनि फोरोंगिरिफोरखौ लिंहरगोन आरो बिनि उनावहा जोंनि थारमाने बे मोनथाम आनसलिक दं बे मोनथाम आनसलिकखौ जनानै जाहाथे फोरोंगिरिफ्रा कनसियास जायो आरो क्वालिटि इडुकेसनखौ जाहाथे होनो हायो मोनसे ट्रेनिं बायदि जे एडिसि सारखौ लिंहरना थारमाने मोनसे ट्रेनिं बायदि जे मादि हिसाबै जों क्वालिटि इडुकेसन होनो हागोन बे बाथ्राखौ सावरायगोन होननानै जों सानदों आरो हयथ' सर्टलि जों बे खामानिखौ मावगोन आरो गथ' गथाय जाहाथे मोजाङै थारमाने क्वालिटि इडुकेसन होनो हायो आरो बिखेखै जोंनि बर' बिजोंनि आंनि बे जिथुनाखि सानजारि खौरां आरो बड'लेण्ड बुब्लि बे मोननै चेनेलखौ साबायखर होनानै आं बुंनो गोनांखौ एसेबां फोजोबबाय।